थाथ'दो आयै। जागोन दे फिसा। मानसिफोर बायदि लोंला जाला खालामहैनो नाङा। आयै, आंहा फोथायनाय दङ। आं सानसेब्लाबो नोंनि साननायखौ जाफुंहोगोन। जागोन दे फिसा। आंबो नोंनि सायावनो अराय सम आसा खालामनानै थाबाय थागोन। जागोन दे आयै। दे फिसा, थांदो दे। ओइ, माखौ नायगोमोनबाय थाखो नोंलाय? नङा, थौरांसै। थौ। आइया, बेफोरबायदि ड्रेसखौ मानो गाननांगौ नोंलाय? दख'ना गानबा बिसिबां समायो? थै जाम्बा, टाउननि सिख्लाफ्रालाय बेफोरबायदिखौनो गानखायोना। मा, आंखौ समायाखै? ओहो, आं समायनाय मोनाखै। एबारनिफ्राय दागानखासै। बिसिजोबगोनसै आङो। टाउनाव थायोबा नोङो बेनिफ्राय फान्थाब फान्थाब गानग्राफोरखौसो नुबावगोन नोङो। आरो फसायद्ला जोबबावगोनसो नोंहा। आंखौबासो मानोबा बुंफ्लालायथारदों। दोरखार गोलैयाखै बेफोरबायदिखौ फसायनो। आरो एबारनिफ्राय बुंखाबाय, एबारनिफ्राय बेफोरबायदि दागानखासै। ओइलाय हनै फैबायबो। लाबो बेगा। थाथ'दो दे। जुदि आंहाबो बिमा बिफा दंजानायमोनब्ला आं बेफोरबायदि हारसिङै गोदाव सोराव जानांनाय नङामोन। सोरनिबा बिमानि अननायखौ नुनानै आंनि गोसोआ बेफोरबायदि बायग्लिनांनाय नङामोन। जेब्ला बिमा बिफा दङमोन आंहाबो बेसेबां खुसिमोन। दिनै नोंसोर गैयैनिफ्रायनो आंहाबो हारसिङै गोदाव सोराव जालांजोब्बाय। आइ आरो आफा, नोंसिनि अननायखौ आं बोरै बावलांनो हाबावगोन? रिन्दाव, नों बे जायगायाव हारसिङै थाबाय थायोना? औ, बे जायगायाव आं हारसिं थायो। बे जायगायाव आं हारसिं थायोब्लाबो नोंखौ आंजों लोगोआव दंफायो सानबाय थायो आं। मानो? मिन्थिया ददेरे। मिन्थिलायै थगायदोंसो खोमा नों आंखौ। ओरैनोसो होनदों खोमा नों। साननाय सानै नोंनि सायावसो थाबाय। जिखुनु जाया, बे जायगायानो आंनि हारसिं मोनहोनाय गोसोखौ गोजोन होयो। रिन्दाव, नों आंखौ बिराद अनो ना? बुंस' हाया ददेरे। नैबे बिखायासो मिथिसिगौ नोंनि थाखाय आंनि अननाया बेसेबां सोमजिनानै दङ। आंखौ बेबायदिनो लोगो महरै अनबाय था रिन्दाव। आंबो नोंखौ बेबायदिनो लोगो महरै अराय सम अनबाय थागोन। लोगो महरै? औ, लोगो महरै नङाबा माथो। ना बिनानाव महरै अननो लुबैदोंमोन? नाङा नाङा, आं नोंखौ बिदा महरै लाया। नङाबा नों दा जेखिनि अनदों बेनिफ्राय खमसिनसो अनगोन नोङो। ओरैनोबा नोंनि अननाया आंनि फारसे बिराद गोथौखा ना रिन्दाव? ओइ रिन्दाव, खोनादोंना खोनायाखै नोंलाय? ओइ रिन्दाव! औ, खोनादों। माखौ एसेबां बिदि मोखां सोम जालायनाय सानखो नों रिन्दाव? मा जादों? नङा ददेरे, जेबो जायाखै। सम जानायजों लोगोसेनो माब्लाबा माब्लाबा बिदिनो सानफ्लांग्रा सर' जाबाय आंहा। नों माखौ सानबाय थायो रिन्दाव? सानो जिउआव जालांनाय माखासे जाथाय, बिखानि लांदां थानाय जायगाखौ अननायनि गेजेरजों सुफुंनायनि जाथाय। आंहाबो गुबुनफोरबायदि बिमा बिफा दंजानायमोनब्ला जानो हागौ बिदि साननाया
आंनि जिउआवबो थानाय नङामोन। मेगननि थरथिंसे मोदैखौनो गहोनो हानाय नङामोन आं। दासो मिथिबाय जे बिमा बिफा गैजायै मावरिया जिउआ माबायदि जायो। बिमा बिफायानो जोंनि जिउनि थांखि जाफुंसार होग्रा जांख्ला। जायहा बिमा बिफा गैया बेहा थांखिसिम गाखोलांनो थाखाय जांख्लायानो गैया जायो। रिन्दाव, बिदि दाबुं नों। आंनि गोसोआबो थानो हाया। आंहाबो बिफा गैजाया। नाथाय बिमा दंब्लाबो आखाइ आथिंजों हेफाजाब होनो हाया। नाङा आंनो आंनि बिमानि आखाइ आथिंनि हेफाजाब। आंनो खालि नांगौ आइनि अननाय आरो आइनि मिनिस्लुनाय महर। बेनो आंनि थाखाय थोजासे। सोदोब गैयै गोसोआ सिरि सिरिल' थाबाय थासै। आंहा आइ आरो आफाया दासिमबो थानायमोनब्ला। रिन्दावना, बिदि दाबुंसै। आंनि आइयानो नोंनिबो बिमाखाना रिन्दाव। आंनि आइयानो नोंखौ फिसा बायदि अनो। नोंनि आइखौ जोथोन लानाय, आंखौ हेफाजाब होनाय, आं बेखौ थेब्लाबो बावनो हानाय नङा रिन्दाव। जाबाय दे, आरो बारा दाबुंसै। थुदो थांसै। दा आयंआ बाहेरायाव थांनो नागिरगोन। थु। ददेरे, ओइ ददेरे, दाबो जायाखै नामा रा? ददेरे? गैया, दाबो देलायनायानो जायाखै। मासि गोबाव देलायखोथाय बियो? जाबायहाय जाबाय, र'। थाथ'दो आयै। जागोन दे फिसा, मोजाङै फराय फिसा। बिमानि आसाखौ माब्लाबाबो दासिफाय। जागोन दे आयै, ओमफ्राय देहाखौ मोजाङै थाल ला। आंखौ नों जेबो दानांजा फिसा, आं मोजाङैनो थागोन। आंहालाय हनै रिन्दाव फिसायानो दंखायोना, बेनो आंखौ जोथोन लाखागोन। थांदो थां फिसा, मोजाङै थां फिसा। थादो दे आयै। हरदो बेगा। अबेसिम मोनफैखोनो? लांफैगोन होननायालाय? फैगासिनो होनदों, मोनसैनो। रिन्दाव, आइखौ नायनांगौनि दायथ'आ नोंनि आखायावसो थाबाय। नों जेबो जिंगा दासि ददेरे। आं आयंखौ नायगोन आरो जोथोन लागोन। नोंल' मोजाङै था। आयंनि सिमांखौ नों जाफुंहोथारनांगोन। जागोन रिन्दाव। ओइलाय माथो सफैबाय? अ, फैदो, गाखोफैदो। थाथ' होनबा रिन्दाव। आयं, देहाखौ बारा जानाय मोनदों नामा? माथो होनबावनो फिसा, दिनै एसे बारा जाथारनाय मोनदों आङो। आयं, बिदिब्ला आङो ददेरखौ लेंहरसै। नाङा फिसा, नों लेंहरनो नाङा। बे जाथायखौ खोनायोब्ला बियो
गोसोआव दुखु मोनगोन फिसा। नङा आयं, नों बारा जाथारबायबा बेखौ लेंहरनो नांगोन। आं लेंहरनोसै नामा आयं? बिरदाव फिसा, नाङा, नों लेंहरनो नाङा। आं फिसानि गोसोआव दुखु होनो गोसो गैया। बिमानि जाथायखौ मिथिनायाव दुखु दाहानि जेबो खोथा फैया आयं। फिसा, बेफोर जाथायखौ मिथियोब्ला बियो फरायनायाव गोसो होनो हानाय नङा। आयं! आयं! नों दा खिथाहर आयं। नों फिसा ददेरेनो दा खिथा। आयं! आं मोजाङैनो दङ। दे जागोन आयं, आं खिथाहरा। आं गोजोनबाय फिसा। आंनि फिसायाल' मोजां फरायनो हाथारथोंसै। आं जेखि जाया जेबो नांजाथारला आङो। आयं, आं नोंनो ओंखाम ओंख्रि संनानै दोनहैगोन। नों थाथ'। ददेरे, आं नोंखौ लायनो थांबा नोंखौ दोनबोबाय थाग्रा सेंग्राया सोर? बियो जोंहानि गामिनिनो। जोंहानि न'खराव रावबो गैया नालाय, बेनिखायनो बियो आइखौ जोथोन लायो आरो नायफैबायबो थायो। आरो आइयाबो बिखौ गावनि फिसा बायदि अनो। बे सेंग्राना न'खराव रावबो गैया, खालि दं गाव हारसिङैल'। बिदिब्ला बे मा खालामो? माबाफोर मावो नामा? ओहो, जेबो मावा बियो। बियो जोबोद मोजां मानसि। आइनि लोमजानायखौ बियो जोथोन लाबाय थायो। मोजाङानो। ओमफ्राय दे, नोंसिनि आइया जुदि आंनोखौनो राजि जायाब्ला नों मा खालामगोन? थोद जाम्बा, मानो बिदि बुङो? हामा। लिभिस्टन, आं आइखौ जि नायनो लुबैदों। नायनो लुबैदोंबालाय दोनलांसैना थौदो गाबोन। आं जि नायनो लुबैखादों। थौदो होनबा थांसै, ओमफ्राय गाबोन थांसै। थौदो। थौ। बारा मोनथारबाय नामा आयं? बारा मोनसिनबाय आयं। आयं, आं ददेरखौ लिंहरसै। नों जुदि बारा मोनथारबायबा नोंखौ डक्टराव लानानै थांसै। नाङा फिसा, नाङा। नोङो लेंहरनो नाङा। आं जेबो जाया। आयं, नों बिदि देहाखौ लानानै बोरै सैज' खालामनानै थाबाय थानो? आं लिंहरसै आयं। दाउ फिसा, नों लेंहरनो नाङा। आं बुंनायखौ मानि। आं जेखि जाया आंनि फिसायाल' मोजां जाथों। फै,